खुलुमबाय लोगोफोर, आं एमआर बसुमतारी। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दोंसे बर' खन्थाइ आवरायना होनो सानदों। खन्थाइखौ आंनो सुजुदों। खन्थाइनि मुङा जाहैबाय जोहोलावफोर। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना खन्थाइ खोनासंनो मोजां मोनो, नोंथांमोना खनसे खोनासंनानै लानो हागोन। अब्ला लोगोफोर फैदो, खन्थाइखौ जों जागायदिनि। जोहोलावफोर। नाजाथाब नाजाथार जोहोलावफोर, हारियाव उथ्रिसारगोन नोंसोर। नुदोंबोला बिमानि दुखु गाबनाय, मोनगोन बेयाव अराय गोजोननाय। नङा नोंसोरदि होखारजानाय फालोनि बमब्रमा, दं जेराव सुथुरखौ जोफबनो हानाय बै गोहोआ। सानबायदों नोंसोरखौ सोरबाफोरा, सान्दुं गोसानि रोनावनाय ना मावा। सोरबाया रागाबो जोंदों नोंसोरखौ, सैथ्र दाननि रेव रेवा हाथें गाबनायखौ। गिखांनायबो मोनदों सोरबाफोरा, जायफोरनाव अराय अन्थाइ बिखा। फागुन दाननि बबेबा हाखर खनानि बंग्ला बायदि नोंसोरनि गाबज्रिनायावदि, गिख्रंथाव दाखा जोमैनि अखायादि हाथारसिगोन सानसेनि समावदि। नाथाय थुलुंगा होयो जों जेब्लाबो नोंसोरखौ, नासयनो हाथावै बै गोजों हिराफोर बायदि हाबाखौ। एसेनोसै। दा बेखिनियाव मोनसे फोसावनाय एबा मोनसे बाथ्राखौ आं बुंनानै होनो सानदों जे खन्थाइखौ आङो 2014 मायथाइयावनो बिब'मोननि खन्थाइ बिजाबाव साफायनानै फोसावखांनाय जाबाय। 2014 मायथाइयावनो। दा बे खोथाखौ आं मानो बुंनाय जादों, बेनि सिगां आं मोनसे बर' बिमा मुंनि खन्थाइ फरायथिना होदोंमोन नोंथांमोननो। दा बेवहाय कमेन्टआव सासे बिथाङा मा लिरना हरदों, आंनि खन्थाइखौ खावनाय एबा गुबुननिफ्राय सिखाव लानायसो होननानै बुंहरदों। बेनिखायनो आं फोरमान हिसाबै बेखौ होनाय जादों। आं बर' बिमा बै सिगांनि खन्थाइखौबो आं खावनाय जायाखै लोगोफोर, आरो बेबो आं दा खावनाय नङा। बे आंनि बेक्ति, आंनि गोसोनिफ्राय सुजुजानायसो। खावदोंब्लाबो गुबुनासो आंनिफ्राय लांदों जानांगौ। दा बेफोर जायखिजाया खन्थाइखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना अन्नानै लाइक खालामदो। बेनो आंनि गोजोननाय। गोजोन्थों। एसेनोसै।